Assalamualaikum, माथो हिनजावसोलाय। हेलौ बेबि। बेबि मा खालामदों? नै आं उन्दुदोंसोमोन ससे दे बेबि लेट हमनायनि थाखाय। दे जेबो नङा बेबि इट्स अके। ओमफ्राय ओंखाम जाखांबाय? औ जाखांबाय माबासो अमाजों आलु ओमफ्राय दालि नोंसिनालाय? ए औ आंबो जाखांबाय जोंना माबासोमोन लाफा ओमफ्राय दाउजों आलुसोमोन जोंना। ए आदसा दे बेबि आं दुगैनो दा हरफिनगोन आङो। औ दे बेबि दुगैदो होमबा दा हरफिन दे। औ दे। औ दे। उन्दुफिनसैलै दसे उन्दुखांनासो दुगैनोसै आं। माथो जादों बे मानसिया दिनै फनबो हरा माबो हरा माथो खालामबाय थादों बेलाय? आंनो हरग्रोबाय थानांगौ सानफ्रामबो खनसेयावनो र'। सोरथ'लायखोब्रा उन्दुनाय सुख गैया मारा फाग्लि जामा। हेलौ उन्दुनायाव मा डिस्टार्ब खालामबाय थायोब्रा बुस्थुआ बिदि हरबाय थानांगौ नामाब्रा ओरै मोनायाव थाब उन्दुलाहै गोदाव सोराव उन्दुनोसैगार मा दोन बारु जाम्बा जाम्बा हरलाबायगोन गोसोखांना लसखौ ब्रेकआपसो खालामगासिनो बाल दानबावबायसो जेब्लायबो रागा रागा मानसियानो मोजां नङा गारनोसो सोहां बेखौ बाइकबो गैखाया बेनाव दिसिलाबो गैखाया सोरबा दिसिला बाइक गोनांखौसो लानोसै आङो नाङालै आंनो बेबायदि मानसिखौ गावदो दे गाव ओइखौ गाव ओइखौ सासेखौ देब्रा आंखौ बासायफै नै बेबिया मा खालामदों आं फन हरनो रोंगासो खबर लानो जा बावबाय या फन सलायबायलै ए माथो हिनजावसोलाय हेलौ औ बेबि हेलौ बेबि मा खालामदों नै आं गेम्स गेलेदों ए प्रब्लेम जाबाय ओहो जायाखै दे जेबो प्रब्लेम नङा दे रायज्लायनो हागोन दे सरि बेबि दे जेबो नङा बेबि दे माथो खालामबाय थायो बे सासे मानसियालाय फनबो हरा माबो हरा जेब्लायबो गोसोखाङा खोमाखौ आंल' हरबाय थानांगौ जेब्लायबो बैजों होलै नोंनि उनाव दं नोंनि उनाव दं होनदों नोंनि उनाव औ बैयो दुइ नाम्बार हो गेम गेलेनो फन लाबाय हेलौ गेम गेलेनायखौ मिथिया नाम्बार गोदाव सोराव फन लाबाय थागोन नोङो आमथामा थैलायलासो होनो थाखाय नो दोन थैमारबायसो संसार फन हरनानै थै बेखारलै आरो दानबावबायसो खालि रागा रागाल' आंनिफ्राय गेमासो देरसिन खोमा गारथारमारसै आं बेखौ हाथारला रागायानो दङ आं नैबे जोंनि न'नि दुइथाला बिल्डिंआव दंगासिनो आङो आरो बेबो फन बार जादों आङो हिनजावजों फन बेबो गेम खाथियाव मोनाव ए ओइ आनै मोना माथो खामानि मावनो हायो सैमा फाग्ला लाना फैदों गेम फन रायलायनानै र' आं माने चार्ज गैला आंना फना चार्ज गैला माथो बक्स लागायनायब्रा फंबाय थांफिनालै ओइ कर'ना भाइरास जानायफ्राव बे दावराव दावसिफ्राव मा खालामबाय थादों ज' जाजाय बेमारफ्रा सनजानो दा पुलिसफोर बांद्राय बुजाबा बे पुलिसफोरनि दाय जानोसै नोंसिना हायालै जोंनाव जायाब्रा जोंना लाल सानजों मानो हामो आरो दैखर गंबाना सातथानि दैजों दुगैबा हामो जोंना फिसाला हारसिंखा बे बांग्राफ्रा खुनुजों माबा लागासिनो न'आव थांदों नोंसोरो नायलाय दा बावैसो सासे गथ'खौ थांफिननानै थिनबावदों बे गथ'खौ जालालै नोंसोरो ओइ पुलिसफोर फैमारगोन दे थांसै होदोलै पुलिस फैगोन दा नोंहा जानाय हाबायाव फैजागोन गोसो थोआ साननाया दाना बोरैबा आवलिलांबाय दाना बोरैबा आवलिलांबाय